खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। दिनैनि फुंनि हाबाफारिखौ फरायथिनो लादों। दिनै 20 जुलाइ दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। सेथि रादाबावनो दङ गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गवालपारा टाउननि साखाथियाव थांनाय 24 जुन खालि हरनि समाव सासे मुंदांखा बिजनेसमेनखौ अशोक गयेलखौ गावथारनायनि जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनाय समाव सानै दायनिगिरिया खारनायनि पुलिसआ इनकाउन्टार खालामो। नैथि रादाबानो जादों आसामनि चराइदेउ जिल्लानिफ्राय साथाम सुबुंखौ तामिलनाडुनि जिलिपिटा एल पाथारनिफ्राय थैना थानाय थासारिनिफ्राय मोन्दों आरो बिसोरखौ आसामनिफ्राय तामिलनाडुआव आसामाव खामानिनि आंखाल जानायनि थाखाय खामानि नागिरनो थांदोंमोन आरो बिसोर साथामनि बिथोराव सासेया गोमानानै दङ। बे गोमाना थानाय सुबुंखौ पुलिसआ नागिरबाय दङ। थामथि रादाबावनो दङ थांनाय बृहस्पतिबार खालि गुवाहाटीनि बुलुर दैमायाव गोजावना थानाय जोनोम जागोदान गथ'नि गोथै सह बोखांनो मोन्दों आरो बे गोथै सहखौ बोखांनानै गुवाहाटीनि पुलिसआ लानानै पस्टमर्टम खालामहैदों।